प्रभु जिसुनि मुङै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार जानानै साफ्रोमनिसिमबो आं गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जय मासि। आङो दायो बे समावहाय इफिसियान 5 बालाबनि 16 सिरि जों नोंथांमोनजों लोगोसे रायज्लायनो होननानै बेयाव जायबाय। बेयाव बेबादि लिरदों, बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, बिनिखायनो नोंसोरो साननो रोङि दाजा। बेयाव पौला इफिसियान गिर्जानो लिरदों, बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, साननो रोङि बादि दाजा। बिराद गिदिर मिनिंफुल बुंदों बेवहाय। बोथोरा गाज्रिसै होननानै जों माब्रैनि मिथिगौ? मानोना जिसु ख्रिस्ट'आ गाव फैनायनि सिगाङाव बुंजोबलांखादों। जेब्ला सोलोंग्राफ्रा जिसुनियाव सोंदों, फोरबु नोंनि खननैनि फैफिननायनि हांखोआ मा जागोन? अब्ला जिसुआ बुंदों, आं फैनायनि सिगाङाव जायगा जायगा जाथिया जाथि सिखारगोन, रायजो रायजो सिखारगोन, दावहा जागोन आरो आंखाल जागोन, जायगा जायगा बांग्रि मावगोन, दैबाना लोमगोन, महामारिफोर फैगोन आरो नोंसोरो दावहानि सोदोब खोनागोन। अब्ला मिथिदो आंनि फैनाया खाथि जाबाय। अब्ला दा फोरबुनि बुंनायजों जों बिजिरनानै नायदो, बे बोथोरा मोजां ना गाज्रि? खिन्थु नुहुरनायजों बोथोरा गाज्रि, बोथोरा बिमायनो गाज्रि। बे गाज्रि बोथोरावहाय जों माब्रै गसंनानै थानो? जोंनि थांनानै थानांगौआ जोंहा माब्रै? दा साननानै नाय। बेहे खालामनानै आं खावलायदों जे हुदा बिजाब 6 बालाबनि 24-25 बेबादि बुंदों। बाइबेलाव बेबादि बुंदों। हुदा बिजाब 6 बालाबनि 24 आरो 25 सिरियाव आं फरायनानै होनि, बयबो खोनासंदो। आरो बे जोंनि प्रभु इसोरा बेफोर आयेनफोरखौ फालिफ्लायनो आरो गावखौ गिनो जोंनो हुकुम होदों। जोङो बिनि हुकुम बादि थाबायब्ला बियो जोंखौ नेफ्लायगोन आरो जै जै मै मै जाहोगोन। आरो फोरबु जोंनि इसोरनि हुकुम होनाय मानिखौ जोङो बिसासजों फालिफ्लायब्ला बे फोरबुआ जोंनि सायाव खुसि जागोन। बेयाव ओरैबादि लिरदों गुबुन भाषानि बाइबेलाव जे बे बेबस्था आरो हुकुम, जाय बेबस्था हुकुमखौ सिनाय फोथाराव इजराइलफोरनि लागै जोंनि लागै इसोरा मजेसनि गेजेरजों होदोंमोन। आरो बे बेबस्था होनायानो जों साफ्रोमबो बिजों गोथाङै जेन थायो, थांनानै जेन थायो। आरो याव असमिया बाइबेलाव अद्धकाल होननानै बुंदों, जोबनायसिम जों थांनानै थानो हायो। अब्ला जोंनि थांनाय थैनायखौ जों बाइबेलाव नायोब्ला जों बेबादि नुदों जे इसोरनि बेबस्थायाव थायोब्ला, मानियोब्ला गोथां थागोन, इसोरनि हुकुमखौ मानियाब्ला थैगोन। बाइबेलाव आं बेखौनो नुबोदों। बेनिखायनो बेयाव मोनसे बाथ्रा बुंदों, जों हुदा बिजाबनि 3:9 मोनसे बाथ्राखौ आं फरायबावनि, खोनासंदो अन्नानै। सोरबा बाइबेल दङला उनाव बेखौ कम्पेयार खालामनानै लानो हागोन। जोङो 16-17खौ जों फरायनि। फोरबु इसोरनि हुकुमखौ मानिब्ला, बिखौ अनब्ला, बिनि गासै लामाजों थाबायब्ला, बिनि आयेन हुदा आरो नियमफोरखौ फालिब्ला नोंसोरहा उन्नति जागोन आरो नोंसोरो
गुबुन गुबुन रायतफोरनिख्रुइ देरसिन रायत जागोन आरो नोंसोरो जे हादरखौ आवग्रिहोगोन बे हादराव फोरबुआ नोंसोरनि इसोरा नोंसोरखौ बोर होगोन। नाथाय नोंसोरनि गोसोफ्रा बिनिफ्राय एरखेनानै बिनि बुंनायखौ खोनासङा लाबानो गुबुन मोदाइफोरखौ खुलुमब्ला आरो बिफोरखौ दाव दाव खालामब्ला आङो दिनै नोंसोरनो मिथिहोखायो नोंसोरो संहार जागोन होननानै। नाहरदो बेयाव बुंदों इसोरनि हुकुमनिफ्राय गोजान थाङोब्ला नोंसोर संहार जागोन, थैगोन। आरो जारमायानि 21:8 मोनसे खोथा बुंदों, अन्नानै नोंथांमोना खोनासं। मोननैल' लामाखौ दोनदों, बे लामाफोरखौ जों साननानै नायनो नांगोन। फोरबुआ आंखौ रायतफोरनो बेबादि खोथानो थोनदों। फोरबुनि बुंनाया बेनो, नै आङो थांनानै थानायनि राहा एबा थैनायनि राहाखौ नोंसोरनियाव दिन्थियो। थांनानै थानायनि राहा, थैनायनि राहाखौ गोदोनो इसोरा मजेसनि गेजेरजों जोंखौ थांनानै थानायखौ खोन्थाबोखादों। नाथाय दिनै जोंनि मानसिफ्रा माब्रै जों दिनैहाय गोदाव सोराव जाखो? मानो जों गिख्रंखो? दिनै कर'ना भाइरासानो जा बा गुबुन भाइरासानो जा, जों जेब्ला फोरबुनि बेबस्थायाव थानानै बिनि हुकुमखौ मानिगोन, अब्ला फोरबुआ बुंखादों जोंखौ, जों गोथाङै थागोन, जों थैथारा। बिनि सिन सुरुबै नायहरदो। थैनायसिम बिनि बिसा जिसु ख्रिस्ट'आ मावनानै खोन्थाफैबाय। बियो थैनायसिम बिफानि हुकुमखौ मानिनायखाय थैनायनिफ्रायबो बिफाया बिखौ बोखांफिनबाय। थैनायनिफ्रायबो बोखांफिनबाय। अब्ला नाहरदो, जाय फोरबुआ बुंदोंमोन जुदि आंनि बाथ्राखौ मानियोब्ला, जेरै मागदालि मारियामखौ बुंदोंमोन, मार्था मरियामखौ बुंदोंमोन, आंनो सिखांफिननाय गोथाङा आंखौ फोथायग्राफ्रा थैब्लाबो सिखांफिनगोन। मा? थैब्लाबो सिखांगोनखौ आं दिनैबो फोथायाखै नामा? माब्ला सिखारगोन? जायफ्रा इसोरनि बेबस्था हुकुमाव दङ, मानिदों, बे जनासो। नाथाय जायफ्रा दिनै इसोरनि बेबस्थायाव थायाखै आरो बिनि हुकुमखौ मानियाखै, बिसोरलाय गिनानै माहाय खारनांगौनो? दिनैबो नुदों आं। एसे मोजां इसोरा जोंनो बे बेबस्था हुकुमखौ होबाय। नाथाय बेयाव जों गैयिखाय दिनै कर'नाखौ गिनानै माबादि हादरफ्रा गोदाव सोराव आइखां बायखां जादों। गोहो खालाम, फोरबुनि बेबस्थायाव फैदो, फोरबुनि हुकुमाव थादो। अब्ला जों नायदो बेलाय मा कर'ना भाइरास जादों आरो बिनिख्रुइ रासिन भाइरासफोर फैगासिनो दङ। नोंथांमोना 2022नि जोबनाय साननिफ्राय नुनो मोनगोन भाइरासआ माबादि फैगोन। दा एसेल' जानाय मोरोनखौनो संसारनि मानसिफ्रा गिख्रुबजोबदों, राजाफ्रा गिजोबदों। रावबो बिखौ राखि हाया एक इसोरनि अनगायै। नाथाय फोरबो जिसुनि सायाव नोंथांमोना भरसाखौ दोनदो। आरो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बिनि बुंनायखौ खोनासंनानै फोरबुनि बेबस्थायाव फैयोब्ला आरो बिनि बाथ्राखौ मानियोब्ला, फोरबुआ जोंखौ गोथार जिउखौ थोनहरनानै बिनि बेबस्थायाव जोंखौ बोखांनानै दोनगोन। जेब्ला बिनि बेबस्थायाव गोथार जिउआ जोंखौ बोखांनानै दोनगोन, अब्ला गोथार जिउआ जोंनियाव फैखागोन आरो लामाखौ जोंनो खोन्थागोन आरो जोंनि मेगनफोरखौ हेलिं खालामगोन, खोमाफोरखौ हेलिं खालामगोन। अब्ला जों नुनो मोनगोन, मिथिनो मोनजोबगोन बबे भाइरासआ माब्रै जाबोदों आरो बिनिफ्राय खारग'नायनि लामाखौबो फोरबुआ जोंनो खोन्थागोन। एसेबां दिनै फोरबुआ जोंखौ बार बार बुंबाय थादों, बासायजागोननि राहा लामाया जिसुजोंल'। नाथाय दिनै बे जिसुनि बाथ्राखौ जों खोनासङाब्ला, जों मानियाब्ला, दासिमावबो मानियाखैब्ला गोसो सोलायनानै फैनानै बिनि बाथ्राखौ खोनासंदो ना।
मानिनो नाजादोसाय जों खृष्टनिफ्राय अननायखौ मोनगोन ना मोना बेनिखायनो जों जेबो गिनो नाङा जों गिदिंनानैल' फोरबोनि बेबस्था बिनि हुकुमावल' फैदो आरो गोसोखौ सोलायजोबदो मानोना बोथोरा जाबाय बेनिखायनो जेखौ बुंदोंमोन बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ नागिरदो अब्ला दा बोथोरा मोजांने नोंथांमोना साननानै नाय बोथोरा मा मोजां दंबावो जायगा जायगा बाना लोमदों जायगा जायगा बांग्रि मावगासिनो दं आंखाल जागासिनो दं मरण जागासिनो दं दावहानि आरावखौ खोनादों अब्ला बोथोरा जोब्बाय होननानै नोंसोरो मानो सानदिया आं खावलायदों फोरबोनि फैनाया थार आं खावलायदों फोरबोनि फैनाया थार नोंथांमोना बेखौ फैनाय नङा होननानै मालाबाबो दासान बिनि बुंनाया फैमाल नङा प्रफेट्सफ्रा जे बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ दिनै जों नुफैजोबदों फोरबोआ बेखौ फुलफिल खालामफैजोबदों आरो दिनै प्रफेट्सफोरनि बुंनाय बाथ्राया नुजाफैजोबगोन अब्ला मानो जों फोथाया फोथायदो अनज्लायग्रा गासै बिश्वासिफोरनि थिङै आङो बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै खावलायहरदों साफ्रोमबो गोसो सोलायदो बेनोसै खाबुआ दिनैनोसै खाबुआ बेनिखायनो पौला मोनसे खोथा बुंदोंमोन गांनैनि करिन्थियान 6:2 आङो बासायजानायनि बोथोराव नोंसोरनिखौ खोनासंबाय आरो नाजावबाय नाथाय दिनैनो दानो नों बासायजानाय दिना होननानै बुंदों बेनिखायनो जों दिनै नाय दिनैनो दानो जों गोसो सोलायदो 2021 परनो गोसो सोलायदो आरो मोनसे आं सिम्पटमखौ नोंथांमोननो बुंसै नोंथांमोना रिभलिउसनखौ मोजां फरायदो रिभलिउसनाव बेबादि बुंदों रिभलिउसन 6 रिभलिउसन 8 नावहाय बेयाव 7टा गरायनि खोथा 7 जन बिगुल सुनायनि आरफनि खोथा नोंथाङा मा खोना मोनदों माबसे गराय ओंखारखौ नुदोंना नाथाय आं दिनै बेखौ आं मोनदांदों इसोरनि जिउआ मोनदांहोदों 3नि गराया ओंखारबाय बे गराया गाखोनायनि आखायाव आरफनि आखायाव सुग्रा थौलि दं होनना बुंदों बर' थौलि ओमफ्राय इंलिसाव स्केल होनना बुंदों सुनाय आरो दा जोंखौ गासैबो काउन्टिं खालामगासिनो दं सोर इसोरनि बेबस्थायाव दं गैया सोर बाथ्राखौ मानिदों मानियाखै हिसाब लागासिनो दं सैथियै जायफ्रा इसोरनि बुंनाय बाथ्राखौ प्रभु जिसुनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंबाय आरो गनायनानै नाजावना लाबाय आरो बे जनखौ बे बाथ्राया सुस्रांखासिगोन आरो बे जनखौ बियो मा महर बुसिगोन नोंथांमोना नाय दिनै आरियावहाय माबादि बुंदों बाइबेलावहाय जन 15:3 आं बुंनाय बाथ्रानि गुनाव नोंसोर फोसाबजाबाय इफिसियान 5:27 बुंदों दैजों थुखैनाय बायदि बाथ्राजों नोंसोरखौ फोसाबबाय फोसाबखांनायनि उनाव गोथार जिउआ महर बुसिगोन आमेन आरो जेसेबां महर बुजाबाय बे महर बुजानायफोरखौ बाइबेलाव लिरदों नोंथांमोना नाय बेखौ रिभलिउसन 7:3 बुंदों नुजाहोजानाय 7:3 बुंदों महर बुजोबनो हायागौमानि दैनि हागुंनि जेनिबो नोंसोरा आद्रि खालामनो मोना रायफ्लादों फोरबोआ बेनिफ्राय रिभलिउसन 9 नोंथांमोना नायदो महर बुजानायफोरनियाव गोथां दंफांनियाव नोंसोर आद्रि खालामनो मोना होननानै बे गुमा गयंखौ रायफ्लादों अब्ला दा माब्रैनि आं दिनै गोसो सोलायनानै आङो फोरबोनि बेबस्था बिनि हुकुमाव फैयाब्ला मानियाब्ला अब्लालाय आंलाय माहाय दिनै सानजाब फाजावनो माहाय आं फोसाबजानानै माहाय आं दिनै हलि स्पिरिटजों महर बुजावनो इफिसियान 1:13 बुंदों जेसेबां मानसिफ्रा बिनि बाथ्राखौ खोनानानै फोथायबाय नाजावबाय बे जनखौ गोथार जिउआ महर बुबाय होनना बुंदों नोंथाङा फराय बेयाव स्रा बुंदों बेनिखायनो अनज्लायग्राफोर जुदि जों गिदिंनानै फैयाब्ला फोरबोनि बेबस्थायाव आरो बिनि हुकुमखौ जों मानियाब्ला अब्ला दा बे कर'नायाव मा गिख्रंदों बिनि 3 गुन गिख्रंनाया सफैसिगोन आरो राजाफ्रा मावग्लुबजोबगोन
मा बुंदों बिनि उनाव नोंथांमोना नाय 4नि महरखौ खुलिब्ला गोमो गोथां गराय ओंखारगोन बेयाव गाखोनाय आरफोरनि नामा गोथै होनना बुंदों थैनाय डेट मिन्स लुसिफारखौ सैतानखौ हगारसिगोन अब्ला माबादि बियो नासयगोन जोंखौ नों साननानै नायखादो माबादि नासयगोन आरो बिनि नासयजानायनिफ्राय गनायनि राहानि लागै दिनै जोंखौहाय फोरबोआ दिनैबो गोथार जिउआ गोसो सिलायनानै फैनो जोंखौ थिनदों आइजाया 55:6 बुंदों जों फरायनानै नायनि जेसायानि 55नि 5 सिरियावहाय आरियाव 6 सिरियाव जेसाया 55नि 5 सिरि 6 सिरि फोरबोखौ मोननो हानायनि समायाव नोंसोरो बिखौ नायग्रिदो फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बिखौ लिंदो नाय मोननो हानाय होनना बुंब्ला दिनैनो दानो नैबे समसै नोंथाङा दा गोथाङै दङब्ला आरो बेबादि गोथाङै थानो लुबैदोंब्ला गोसो सोलायदो फोरबोनि बेबस्थायाव फैदो आरो बिनि हुकुमखौ मानिदो गासै संसारनि बिलासिता जानाय लोंनाय गासै गाज्रि आखुफोरखौ नोंथांमोनखौ आं खावलायदों गारनानै फैदो फोरबोआ फैसिगौ आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथोंसै गोजोन्थों